Halo guys, दिनै आं गोदाव सोराव गोब्रामलाबायनो फैबाय आरोना मेथाइखौ थारमाने मेथाइ खनलाबायनोसै आं नै जाम्बा बायदि रिदिं रिदां मा बुस्थु बेलाय मोदोमाव लाइजोंजोबो आंना नै गाजा जेरावलै आं होलाबायनोसै र' स' आं मेथाइखौ स्टार्ट खालामलाबायनोसै ने जाबाबो खनलाबायनोसै नै गोमोरबायसो र' दै आं एसे अन खालामना हरफिनि लाइटखौ आयौ ज्रेम मोनलायदों